हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ चेनेलाव खेबसेबाव बरायबाय रायजो राजा नोंथांमोनखौहाय दा दिनैनि आपडेट्सआ जाबाय जोबोद दुखुनांथाव दै लोगोफोर दा बेनो जाहैबाय जोंहा सासे फरायसुलिनि जिउ खहा बिथाङाहाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गङिया हालामनि दुम्ब्रुगुरि गामिनिमोन बिथाङाहाय दा बिथांनि जिउ खहा जाबाय बिथांनि बिफानि मुङा सपन कुमार मुसाहारिमोन दा बिथाङाबो खुनुरुखुमसो जिउ रैखा मोनबाय बिथाङा दा गोब्राब जखम जानानै दङ दा बिथांखौहाय मेडिकेलावहाय ट्रिटमेन्ट लागासिनो दङ दा बिथां फुंजा मुसाहारिया जन्था फरायसालिमायावहाय फरायगासिनो दंमोन दा बिथाङा गोमानानै थांबाय रुंसारि जालांबाय दा बिथांनि थाखाय जोङो गासैबो रायजो राजा बयबो आरज गाबबानो जाबाय जाहाथे बिथांनि जिउमायाहाय गोजोनै सोरगो रायजोआव जायगा मोनहैयो दा नोंथांमोना स्क्रिनाव नुदों जानांगौ नै बे स्क्रिनाव आं होनानै होदों दा बिथाङानोमोन आरोखि दा बिथाङा हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायावहाय जिउ खोमानांबाय गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमाना लानांबाय दा जोंहा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा हाग्रा ओनसोलाव थाग्रा जोंनि बर' सुबुंफोरा बेबायदिनो आनि थानि हाग्रानि जिब जुनारफोरजों दावहा नांनानै रायजो जाबोगासिनो दं आरो बेबायदिनो सानफा एफा हाग्रानि जिब जुनारनि उदखाराहाय बांलांनो हमगासिनो दं दा बेनिखायनो आङो आरो रायजो राजा नोंथांमोनाबो मोनसे जोंहा हाग्रानि संरैखा बिफाननि मोनसे आफादफोर थायोना बिथांमोनखौहाय नोंथांमोना खावलायबानो जाबाय रिकुवेस्ट खालामबानो जाबाय जाहाथे बिथांमोनाहाय संरैखा खालामनो हायो आरो नोंथांमोना सरकारखौबो खावलायदो दा बिथाङा रुंसारि जाना थांबाय बिथांनि मुङैहाय दा बिथांनि न'खरावहाय जा हायो एसे थाबैनो जाहाथे बिटिआर सरकाराहाय राङारि अनसुंथाइ हरो बिनि थाखाय नोंथांमोनाबो सरकारखौहाय खावलायबानो जाबाय गासैबो रायजो राजा नोंथांमोना दा जोबोद दुखुनांथाव जोंनि बर' सुबुंफोरा बेबायदिनो आनि थानि आलाय सिलाय हाग्रानि जिब जुनारफोरजों दावहा नांनानै गोमालांनो हमगासिनो दं सानफा एफा दा जोंहा हाग्रा ओनसोलाव गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोगासिनो दङ बेबायदिनो हाग्रानि जिब जुनारफोरजों दावहा नांनानै गिलुं बेबायदिनो रायजो जाबोगासिनो दङ दा बिथांमोनहा सरकाराबो नोजोर होनांगोन दा हाग्रा बिफाननि नोंथांमोनहाबो नोजोर होबानो जाबाय जाहाथे जोंनि बर' सुबुंफोरा बेबायदि आलाय सिलाय जिब जुनारफोरजों दावहा नांनाङा जाहाथे जोंनि बर' सुबुंफोरा मोजां थासारियाव फैनो हायो दा नोंथांमोनहा गासैबो सरकारखौहाय खावलायहरदो दा नैबे समाव आङो बारा गोबाव बुंनो सानला दा नोंथांमोना भिडिअखौ नैबे स्क्रिनाव नुखाबाय आरो नोंथांमोना बे ओनसोलनि बिथांमोनाहाय मा बुंलांदों सरकारखौ मा खावलायदों बिथांमोनाव मा लुबैदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय स' नोंथांमोना जोबथारनायाव आंनि बे मोनसे रिकुवेस्ट नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामनानैसो जोबजासे नायलांथार आरो नोंथांमोना बे जोंहा फुंजा मुसाहारि बिथांनि आत्माया जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो मोजाङै मोजां सोरगो रायजोआवहाय बिथांनि जिउमाया गोजोनै जायगा मोनहैयो बेनि थाखाय नोंथांमोना गासैबो आरज गाबबानो जाबाय दा बेनोमोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायबानो जाबाय ओनसोलनि थागिबि हिसाबै मैया मोनायाव दुखुनांथाव जाथाय जाना थांबाय गिबियावनो खुलुमग्रोनाय थाबाय लोगोसे बड'लेण्ड नायगिरि साफ्रोमबोनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय मैया जाथाय जानायनि खोथाया जाहैबाय फुंबिलि 3थासो टाइमाव बे जाथाया जालांदों बे जाहैबाय सपन मुसाहारिनि न'खराव जादों बे हाग्रानि मैदेरा फैनानै दिनै सपन मुसाहारिनि न'खराव उदखार खालामफैबाय आरो बिथाङा बेखौ होनायाव दिनै जाथावै जाथाया जानानै थांबाय जिथु बिनिनो फिसाजो अनसुलि फिसाजो मिस फुंजा मुसाहारिया दिनैहाय मैदेरजों गाथारलांजाबाय जोङो बाहायनो दिनै जोबोद दुखु मोनदों मानो होनना बुङोब्ला दिनै मानसि गाथारनायाथ' गोबां जालांबाय जोंनि ओनसोलाव बे मैनागुरि ओनसोल एबा गङिया ओनसोलाव दाखालिसो एसे सिगाङाव दोनगुरि गामियाव जाना थांबाय 9 मास जानायखौ सासे गथ' गाथारना गालांबाय आरो माखासेया आरो दिनैनो रिसेन्टलि दिनै जानाय जाथाया जाहैबाय बिफा सपन मुसाहारिखौ गोबांथारै जखम खालामलांबाय बिथाङा थैनायनिफ्राय खुनुरुखुम बारग'बाय नाथाय फिसाजोखौ दिनै बिथाङा खोमाना लानो गोनां जाबाय
बिथाङा जन्था फरायसालिमायाव दिनै फरायबाय थादोंमोन। थांनाय बोसोरावसो बिथाङा फार्स्ट डिभिजन मेट्रिकआव उथ्रिसारदोंमोन। बिथाङा जोबोद माहि जोबोद मोजां फरायनायाव गोरोंमोन। जोङो ओनसोलनि जानानै जों मिथिगौमोन, नाथाय बिथाङा दिनै हरखाबै जोङो हाग्रानि मैदेरजों गाथारलांजाबाय। आरो बे ओनसोलाव भुमिया हालाम ओनसोलाव जोङो दिनैहाय न' सिफायनायखौ जों स्वाभाबिक जों बुंनांगोन। बिफां लाइफां गय फाथै जानाखि जालांनाय बेथ' स्वाभाबिक, खिन्थु जोङो मानसिया रैखाथि मोननो थाखाय जों बिटिआर गभर्नमेन्टखौ जों खावलायनो लुबैदों। मानसिनि जिउआ बायनानै मोना, बेनि थाखायनो जोंनो इमिडियेट जाहाथे सलार फेन्सिंखौ होनानै जोंखौ सेफटियाव दोनो, रैखाथियाव दोनो। जों दिनै रायजोआनो गिलुं गिलुं थासारियाव जों दङ। दिनै जाबाय गाबोन सानजा जागोनलाय जों सानबाय थादों। बेखायनो नैबे जानाय जाथायखौ नोजोर होनानै बिटिआर गभर्नमेन्टनि मानबोदों चिफ सार जाहाथे बिथांमोननो अनसुंथाइखौ थाबैनो हरो। बेनि थाखाय जोङो रायजो जानानै खावलायदों। बिथाङा दिनै बिसिया खुनुरुखुम बारग'बाय आरो फिसाजो उन्दै सासे दंबावोमोन, बिथाङाबो खुनुरुखुम बारग'दों। नाथाय बिफाया गोब्राबथारै जखम जादों आरो फिसाजोखौ दिनै खोमाना लानो गोनां जादों। बिथांखौ दा MRM हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दङ। बेहायनो जोङो रायजो राजाफ्रा फैनानै जों नुफैबाय। बिथांनि न'खरनि अबस्थायाबो जोबोद गाज्रि हिसाबै बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ थाबैनो नोजोर होनानै बिथांनो अनसुंथाइखौ हरो। जों बेखौ रायजोनि जानानै गुरै खावलायहरदों। लोगोसे जोंनि बे थांना थानायाव जानाखि मैदेरनि उदखात बियो गोबां जासिनगासिनो दङ। दिनै रायमना नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो जोङो बेखौ बरायदों, खिन्थु जोंनि थांना थानायाव दिनै जों जोबोद उदखात जानायखौ जों बांसिन नुदों। आरो डिपार्टमेन्टेलि हिसाबै फरेस्ट डिपार्टमेन्टेलि हिसाबै बिथांमोनहाबो डिउटिखौ एसे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामोबा जोबोद मोजां जागोन। जों बेखौ गभर्नमेन्ट धोरोमसिम खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बे गामियाव मा जाथाय जादों? जोबोद दुखुनि सान। कुसुगाव सानफान रेन्जनि सिङाव थानाय दोमब्रुगुरि गामि, बे गामियावहाय थांनाय मोनायाव जे हाग्रानिफ्राय फैनाय मैदेर, बे मैदेरा बिथां सपन मोसाहारिनि फिसाजो थरायना मिस फुंजा मोसाहारि बिथांखौ गाथारना गालांबाय। बेजों लोगोसे बिफा सपन मोसाहारि बिथांखौबो गोगोमै मोनसे जोखोम खालामलांबाय। दा बे हिसाबै थरायना फुंजा मोसाहारिया रुंसारि जाबाय। बेजों लोगोसे बिफायाबो गोगोमथारै मोनसे जेंनायाव गोग्लैनानै बिथाङा दा ट्रिटमेन्ट लागासिनो दं MRM हस्पिटालाव। बेवहाय जोङो रायजो राजाफोरनिफ्राय बे समाव खावलायनो लुबैनाया बेनो जे जोंनि रायजो जानायाव फ्रेन्स एरिया हिसाबै मैदेरनि जानाखि उदखात बियो बांनायनिफ्राय बांबोबाय थादों। बे हिसाबै जोंनि रायमना नेसनेल पार्कनि साखाथियाव रायजो जानाय रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय बिटिआर सरकारा फेन्सिं होनानै जे नैबे रायजो राजाफोरखौ मोजांथार सेफटियाव दोनो, बेखिनिखौ जों रायजोनि जानानै बेवहाय जावले जावले खावलायहरबाय। बेखिनि आरो गोजोनथोंसै।